खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांखौ मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनो हायाखै होनना सोंखारिदों एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा। बिपिएफनि समाव बिटिआरआव एबेक्सन खालामाखै होनना नंखाय बाथ्रा बुंदों टिकाटार बिक्रम दैमारिया। पानेरि दख'रा बारलांफा हारिमु आफादनि 30थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनै जोबथा सान। बिटिआर सरकारनि गियान सोरां मावबिथांखिनि गेजेरजों गासै 9200 फरायसाफोरनो साफायाव 5000 राङै चेक रानदों। सासे हेडमास्टारनि मोनसे भाइरेल भिडिअ खैरां जंगल गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि मुं आनन्दराम कलिता। साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनगिरि अलंबार मोसाहारिनि दिनै गोथार जुलि। छत्तीसगढ़आव नक्सालिनि गिथावना गाग्लोबनाय जाथायाव खेबसेनो 60 सान्थ्रिफोरनि जिउ खहा। धुबरीनि गौरीपुराव गंसे कारजों देखियाव मोसौ सोनानै लांनायखौ हमनो हादों। अख्रां गंसे मुंनि गोदान बर' सावथुननि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।